सरखार रायजो राजाफोरनि दरखार फिन आरोबाव UPPL सरखार बयनिबो आंगो प्रमद सरखार सान्थि खौसेथिनि ट्रेक्टरनि सबियाव सान्थि खौसेथिनि ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै देरहासारनिख्रुइ फिन आरोबाव प्रमद सरखार रायजो राजाफोरनि दरखार प्रमद बर' लं लिभ ट्रेक्टरनि सबियाव भट हो UPPL लं लिभ ट्रेक्टर पार्टी जिन्दाबाद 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 बिटिआरआव दिनै गोजोननि बार अनलाइना रायजो जादों गोजोन संसार हिन्दु मुस्लिम ख्रिस्टान भाई बयनिबो धोरोमखौ मान होलायनाय नखर नखर UPPL गामि गामि UPPL स्कुल कलेज लामा जौगानाय बयजोंबो अनसायजानाय UPPL लं लिभ प्रमद बर' लं लिभ ट्रेक्टरनि सबियाव भट हो जय ट्रेक्टर पार्टीनि बड'फा सुपार 50 मिशन मुंख्लं सुजित नार्जारिनि न'बां मन्दिर मस्जिद आलारि माइनाव सोरां बिरसिना गांनि अडिट'रियाम बरागारियाव बड'फानि मुसुखा गायसननाय दिल्लीयाव मोसानाय आबै आबौमोनखौ मान बावनाय फिन आरोबाव प्रमद सरखार रायजो राजाफोरनि दरखार फिन आरोबाव UPPL सरखार बयनिबो आंगो प्रमद सरखार सान्थि खौसेथिनि ट्रेक्टरनि सबियाव सान्थि खौसेथिनि ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै देरहासारनिख्रुइ फिन आरोबाव प्रमद सरखार बयनिबो आंगो प्रमद सरखार बयनिबो आंगो प्रमद सरखार बयनिबो आंगो UPPL सरखार